जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 ट्रेक्टर पार्टी लं लेफ्ट ट्रेक्टर पार्टी लं लेफ्ट UPPL लं लेफ्ट UC ब्रह्मा जिंदाबाद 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 ओरैनोथ' नामा सन्जय बसुमतारी लुका गामिया न' नाराबारि सिगां आङो दतमा ब्लक इउथ BPF हिसाबैनो भाइस प्रेसिडेन्टआव खामानि मावबाय थादोंमोन। मा जाहोननि थाखाय नोंथाङा BPF राजखान्थि दोलोखौ नागारखो? जाहोना इलेक्सन सफैयोब्लाथ' अनेकथा जाहोन थायो। दा राजनिति हिसाबै दिनै इलेक्सननि जे ढौ जे मोनसे परिबेस दिनैहाय जे UPPL जे सरकार दैदेननाय जे प्रमोद बर' सारनि जे सरकार दैदेननाय जे बर'आ खौसे जानांगौनि जे सार्थनि मोनसे स्ल'गान होगासिनो दङ। बे बिथिंखौ नायनानैहाय दिनै BPF आव थानाय समाव दिनै BPF आनो जे जाथिया खावनै खावथामाव थाबाय थानांगौनि सार्थखौ नुहुरनानै जे दिनै प्रमोद बर'आनो जुदि बर' जाथिखौ खौसेनि स्ल'गानाव जुदि होबाय थादोंबा दा आंबो बे जाथि खौसेथि खालामनो लाबोनो नागिरनाय पार्टियावनो थानाया मोजां होननानै आं दिनै बे UPPL दोलोआवहाय जगदान जाफैनाय जादों आरोखि। दिनै 8 नं दतमा समस्तिनि सिङाव नेपालपारा प्राइमारिनि आन्दाराव जे नाराबारि गामि बे गामियावहाय गासै 14 न'खर बियो जोंनि UPPL दोलोआवहाय जगदान जाफैबाय। बिथांमोना इउथ BPF नि दतमा ब्लक कमिटिनि सासे भाइस प्रेसिडेन्ट दङ आरो बिथांजों लोगोसेयै माखासेया एक्टिभ वार्कार बा BPF नि सोद्रोमाजोबमोन। दा बिथांमोनहा जिहेतु दिनैहाय जोंनि दतमा समस्तियावहाय मानाव गेदेर BTR नि चिफ थामहिनबा UPPL दोलोनि आफादगिरि प्रमोद बर' सारा UPPL दोलोनि जिहेतु बिजाथि जाफैबाय बेखौ मोजां मोननानै आरो बिथांखौ बुरजाथार भटआव जाहाथे जों देरहाहोहरनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोंनि UPPL दोलोनि आदर्श नीति आरो प्रमोद बर' सारनि सरकार सालायनाय बेनि माखासे टेलेन्ट जे प्रमोद बर' सारनि आदर्श नीति बेखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंनि दोलोआव जगदान जाफैदों। जोङो रायजो राजाखौ खावलायगोन दा दिनै नाराबारि गामिनिल' बाथ्रा नङा, दतमा समस्तिनि खना खनला जेसेबां गामिफोर दङ, जेसेबां प्राइमारिफोर दङ, बेवहाय बे जगदान हाबाफारिया जागासिनो दङ। माखासेफोरखौ जोङो मिडिया फ्लास खालामनाय जाया। बिदिनो न'खर न'खर UPPL, गामि गामि UPPL बे हाबाफारिया जागासिनो दङ। दा बेवहाय जोङो माखासे जाय बिथांमोना BJP आव जगदान जादोंमोन बिथांमोनाबो जोंनि दोलोआव फैफिनगासिनो दङ। BPF निफ्राय माखासे BJP आव थांनायफ्राबो जोंनि दोलोआवहाय कन्टेक्ट जागासिनो दङ। दा हयथ' आं खावलायगोन जे दिनैनि दिनावहाय UPPL दोलोनि बिजाथि मानाव गेदेर प्रमोद बर' सारजों जेबो कन्टेस्ट खालामालासेनो गुबुन दोलोनि बिजाथिफोरा हयथ' थाखा फैसा नस्थ' खालामालासे, खस्थ' खालामालासे जाहाथे हायोब्ला आखाइ दिखोफै बा मार्च आप जाफै। माने देरहाखायाखौ मिन्थिखानानै माने इनार्जि नस्थ' खालामनाय, थाखा फैसा नस्थ' खालामनाया मोजां नङा। सम दङ, बेखिनिखौ आं खावलायगोन। आरो जोंनि मानाव गेदेर BTR नि चिफ प्रमोद बर' सारखौहाय जाहाथे जोङो दतमा समस्तिनि साफ्रोम रायजो राजाफ्रा, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा सन्मान होनानै बयनिफ्रायबो बांसिन भटआव जों देरहाहोहरनो हायो, बिनि थाखायसो जों दा खामानि मावगासिनो दङ। थियारिया जेबो बिदि जोंहा उसुबिदा गैया। जोङो फ्राय गासिबो रेडि जोबसै। दा इलेक्सना माला जायो बेखौल' नेनानै दङ। 22 तारिखआ माला फैयो बेखौल' नेनानै दङ। बे 22 तारिख दिनावहाय दतमानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरा, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा जाहाथे गाहाम गोसो गाहाम देहा लानानै जेबो बिपद आफद गैयालासेनो बे इलेक्सनखौ जाहाथे गावबागाव मुल्यबान भटखौ जोङो होनो हायो, बेखिनिखौ नेनानै दङ।